YouTube एमन एक प्लेटफर्म YouTube जों सक्सेसफुल होननानै बागै जों गोबां मा सामों मा खायो मा जायतोगौ दाबो नों रमदि गोबां मा कन्टेन्ट नों खालायो YouTube नों सक्सेस नि मानो रमदि ब्लग खायै नों मिउजिक भिडिअ दावै नों फानि भिडिअ दावै माने नों आ जागाव दाल बिदाल भिडिअ दावै आ जागा रुल्स भिडिअ रक दावै आखनै नों आ जागा नों इनकाम खालायो मानो बा सक्सेस नि मानो थियाबा आ जागाव नों तमंग न बुइनि मिउजिक न नावै माने खगै आ जागानि थेपावै रग तमंग न भिडिअ आपलोड खालायका गाकाय निनि आ चैनल न माने YouTube नि जेटा टीम बरक नि नाम न अमाइन न खालायनाय माने जेटा निनि YouTube चैनल मोनेटाइजेशन उंगा तंमानि बरक फेल खालायरेनाय माने रियूज कंटेंट नि बरक न जानो गैरेनाय आबनि यागुलो आपिल भिडिअ खायदे रखनि न सानाय फियाबा आपिल भिडिअ खायबो नि आपिल भिडिअ ठीक नि रिजेक्ट खालाय रिजेक्ट नाय यागुलो हंगाय नि चैनल ते वाइसा 3 मास तंगने बागै 90 days तंगने बागै मरक न सानाय इगा आमा हाय खायते खायते हंगाय नि बखर डिप्रेशन उंनाय नों आपका नि YouTube न याकारै नों आ जागाव खुलुम याकारै नों मा थांनाय इगा आमनि बागै नों प्लस सकांनि YouTube न नों सक्सेस उंना मुजुङै तंग हंगाय माने निनि निजिनि साकनि भয়েस नों आ जागा रेडी तै थामनेल के टाइटल र कामकाय सनामै नों रेडी इगा ते कायसो को डिस्क्रिप्शन न सिने टापौदी ते कायसो टेक रक सिने बो नों टापौदी नि YouTube तंग न नों सक्सेस उंना मुजुङै तंग हंगाय बुइनि भिडिअ खबै बुइनि भिडिअ नि म्युजिक रक ना हावै नों तारदि निनि बुकुकनि जे भয়েस निनि आबाबा माने निनि जे खरां माने नों पुलिस सकांनि भिडिअ न भाइरल खालायनानै जायतक दि नों नुकजागोन नागिया निनि भয়েस ओवर खालायबो निनि YouTube नों भिडिअ सना मानो नों ब्लग भिडिअ सना मानो नों फानि भिडिअ सना मानो नों गोबां मा कैटेगरी ति भिडिअ सना मानो गा आवनि बागै आं तिनि अबन नंग न साना मुचुंगो खबक ना मुचुंगो नर YouTube न नर जने सक्सेसफुल ना मुचुङै तंग हंगाय शाकनि कन्टेन्ट ति भिडिअ दादि आसुकनो जतना हामबाय बा